जायखौ संसार जानोबा जोंहा हाया गुबैथार नङा होमबा बे हायानो जोंहा गोदाव सोराव जानानै दंमोन आइना पास जादों थांनाय 2006 आवनो नङा होमबा 2006 आवनो आइना पास जादों दिनै बेसेबां जाखो 2023 सरि 24 जाफैबाय दा 23 जोबबाय 24 जाफैबाय होमबा नों नायनायसाय प्राय 17-18 बोसोर आइन पास जानानै दिनैहाय मालाय ओरै आसामनि बायजोनि गुबुन जायगाफोरनिया लेन्ड टाइटेलमेन्टआ मोनजोब्बाय किन्तु जोंनियासो आसामनिया नङा होमबा थालांजोब्बाय नाथाय दा बिटिआर सरकार फैनाय खुलुमबाय लोगोफोर जों नोंथांमोननि गेजेरावहाय मोनसे भिडिअ लाना फैबाय बेनो जाहैबाय मा सालाखाथि ओनसोलावहाय दासान्दि इउपिपिएलआ मा डेभेलपमेन्टनि खामानि मावदों नोंथांमोननि गेजेराव आङो मोनथाम मोनब्रैसो भिडिअ क्लिप देखायनायदों आरो बेवहाय जा हायो नोंथांमोननि गेजेराव फोरमायनानै होगोन जा नोंथांमोना सिगाङाव भिडिअ क्लिपखौ नायनानै लाग्रोनो हागोन कि सालाखाथियावहाय दिनै आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों दिनै 2 लाख सेक राननाय माने मन्दिर गिर्जाफ्राव आरो लोगोसेनो गासै नैबे 4 बोसोरनि गेजेराव गासै सालाखाथि ओनसोलाव थानाय माखासे गामिफोरनि मुं दङ बावहाय 441 गामिनो दिनै हा फाट्टा राननानै होबाय ओमफ्राय आद्रा दंबावो आरो आद्रा माने फार्स्ट किस्ति हिसाबै बेखौ होग्रोबाय बेखौ मिथिनो मोननाय जादों दा बिथांमोना बुंनाय बायदिबा इउपिपिएलनि गभर्नमेन्टखौ मोजां मोनदों मानोना थांनाय 17 बोसोरावहाय बे सालाखाथि ओनसोलावहाय खुनु मोनसे हानि फाट्टा मोननाय जायाखै आरो माखासे गोबां लामा दालांफ्राबो जायाखै दा दिनै इउपिपिएल गभर्नमेन्टआ जानाय लोगो लोगो दिनै नैबे 4 बोसोरनि गेजेराव दिनै हा फाट्टाखौबो दिनै राननानै होबाय बेखौ मिथिनो मोननाय जादों लोगोसेनो बे ओनसोलनि सालाखाथि ओनसोलाव सिगाङाव देरहासार ना सोरबा इएम दंमोन नामा आं बारा मिथिया कनस्टिट्युएन्सिखौहाय बिथां बे मानाबिराद इएमआ जेबो मावनानै होलाङाखै हानि खुनु मोनसे प्रब्लेमबो मावनानै होलाङाखै माने गोबांथार माखासे प्रब्लेमफोर दंमोन बेखौ रायजो राजाफोरनि थाखाय सलुसन खालामनानै होलाङाखै होननानै बुंदों आरो दा आथिखालावहाय प्रमद बर'आ जे गोबां गुबुन गुबुन बिथिंजों गुबुन गुबुन आसनि तैयार खालामनानै रायजो राजाफोरनि थाखाय माने होगासिनो दङ बेखौहाय सालाखाथि ओनसोलावबो दिनै बेखौ मोनबाय बेखौ बुंनाय जादों आरो बेनिखायनो दिनै आङो नोंथांमोननो बे दा स्क्रिनाव होबाय थानाय लोगोसेनो आङो नोंथांमोननो बिथांमोना मा आसनि मोनखो आरो सालाखाथियाव ओनसोलावहाय दिनै इउपिपिएलआ मा मावदों प्रमद बर'आ माबायदि जौगानायनि खामानि मावनो हाखो स' बेफोरनि माखासे क्लिपफोरखौ आं नोंथांमोननो होनो थांगासिनो दङ आं नोंथांमोननो होनोसै मिथिनो मोननाय बायदिबा सालाखाथिल' नङा जे बिटिआर हालामनि गासै 4 जिल्ला दा 4 जाबाय तामुलपुरजोंहाय दा बेफोर ओनसोलावहाय बैफोर बिथांखि जेरै आलारि सोरां बिथांखिजों लोगोसेनो आइजोफोरनो सेक राननानै होनाय बा गुबुन गुबुन बिथिङाव जेरै मैखुन बानायनो थाखाय आदब माने दाउ हांसो अमा फिसिनाय বিভিন্ন रोखोम बिथिङाव दिनैसिम जौगानाय खामानि मावगासिनो दङ दा बेखौ मोजां मोननानै रायजो राजाफ्रा माने लेब इउपिपिएलआव जइन जागासिनो दङ होननानै बेखौ आं मिथिनो मोननाय जादों आरोखि बेखौनो आं नोंथांमोननि गेजेराव फोरमायना होनो जाबाय फैदो लोगोफोर भिडिअखौ नायजिनि ससे মানে কিবা 2 লাখ টাকা চেক প্ৰদান কৰিছে তাৰ কাৰণে আমি গোটেই ৰাইজে তেওঁলোকক অশেষ ধন্যবাদ জনাইছো इउपिपिएल सरकार बिनिसिम आङो जोबोद गामिनि जानानै माने गोजोननाय फोरमायबाय आरो सिगाङावहाय बेफोरबायदि मोनफेरा मोनफेराखैमोन बेबायदि मोनफेराखै जौगानायखौ मोजां मोनो आरोखि दा जों सिगाङाव मोनाखै जों बेबायदि उननि समाव प्रमद बर' सारखौ माबायदि हेफाजाब होगोन जोंथ' हेफाजाब होगोन जोङो जे मोजां मावनायनि सायाव मोजां जोङो होगोन दा जोङो बिथांनि मावनायखौ जोङो नुगासिनो दङ जोंनि सिन्था धारणाजों जायनाखि मिथियो दा बेवहाय थारैनो बिथाङा बेबायदि मावोबा उन्नति खालामलांनायाव जों मदद थागोन बेनि उनाव दङ बेमाराम बसुमतारी लक्षन बसुमतारीनि न'खरनि बेमाराम बसुमतारी बेमारामनि बेनि उनाव दङ रानिबाला बसुमतारी सेमाराम बसुमतारीनि न'खरनि बेनि उनाव दङ रुपन वारि रुपाना रुपन गंगारामनि जोंहा दिनैबो 4 लोकसभानि रायजोनि हा
बाथ्रा राननाय फरायसालि दा बेखौ मोजाङै मोजां सालायलांनो थाखाय चेयारपारसन हिसाबै आङो जोंनिनो सालाकाटि ब्लकनिनो इउपिपिएलनि मारामगिरि श्रीजुत फुलबार मोसाहारि बिथांखौ आं गावनि हाबाफारिखौ दैदेनलांनो बिथांखौनो खावलायनाय जाबाय। নমস্কাৰ খুলুমবাই পোন প্ৰথমে আপোনালোক সকলোলৈ আন্তৰিক শুভেচ্ছা सम नङा होमबा गोलाव सम जायखौ संसार जानोबा जोंहा हाया गुबैथार नङा होमबा बे हायानो जोंहा गोदाव सोराव जानानै दंमोन। आयेना पास जादों थांनाय 2006आवनो नङा होमबा 2006आवनो आयेना पास जादों दिनै बेसेबां जाखो 2023 सरि 24 जाफैबाय दा 23 जोब्बाय 24 जाफैबाय होमबा नों नायनायसाय प्राय 17-18 बोसोर आयेन पास जानानै दिनैहाय मालाय ओरै आसामनि बायजोनि गुबुन जायगाफोरनिया लेन्ड टाइटेलमेन्टआ मोनजोब्बाय खिन्थु जोंनियासो आसामनिया नङा होमबा थालांजोब्बाय। नाथाय दा बिटिआर सरकार फैनाय लोगो लोगो दानस'हायै प्राय 7,000 बोसोरनिफ्रायनो जों बावहाय दिनै आलो गोजोनै रायजो जाबोदों। আমি এই অঞ্চলত এই মাটিত এই ভূমিত প্ৰায় 7,000 বছৰ ইয়াতে জন্ম হৈছো। আজিলৈকে আমি 7,000 বছৰে বড়ো জাতি হিচাপে নিজকে চিনাকি দি আহিছো। কিন্তু দুৰ্ভাগ্যজনক কথাটো হ'ল 7,000 বছৰ যদিও আমি ইয়াত বসবাস কৰি আহিছো আজিলৈকে আমি ভূমিহীন এটা জাতি হিচাপে ভূমিৰ কাৰণে যুদ্ধ কৰি থাকিব লগা হৈছে। जों हानि थाखायनो दावहा नांनो गोनां जाबाय। जों जे 35 बोसोर एनडिपिफ्रा अस्त्र हमबाय प्राय 100 बोसोर जानोसै जोंनाव 6 बोसोरल' नांसिगौ। गुरुदेव कालीचरण ब्रह्ममोननि दैदेननायाव जेब्ला साइमन कमिसना ब्रिटिश पिरियडआवहाय भारतनि खुंथाय बेबस्थाखौ नायगिदिंनो फैदोंमोन बे समाव शिलंआव गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि दैदेननायाव जोंनि थामोनथा आरो थामोनथायनि बाथ्रा लानानै ब्रिटिशफोरनि खाथियाव खेंखायहैदोंमोन। बै समनिफ्रायनो जोंनि रिभलिउसना जाबोदों हानि मोनथायनि बाथ्राखौ लानानै गावनि थामोनथायनि बाथ्राखौ लानानै जोंनि बर' बिमानि रैसुमै राव जोंनि बर' बिमानि आखाइजों दांमोन दानाय जोंनि हारिमु गाननाय जोमनाय आसार खान्थि धोरोम खान्थि गासैखौबो जोङो माबोरै फोथांना लाखिगोन जायखौ जोङो माहारियारि बाद होननानै बुङो। माबायाव दिनै जोंहा इउपिपिएलनिफ्राय आलारि सोरांनि माबा जोंनि गामियाव सेनं मुराबारियाव दिनै चेक होफैदों इउपिपिएल हानजानिफ्राय बिथांमोननि बे ब्लकनिफ्राय जाहाथे जोंनि गामियाव जाहाथे दिनैनि बे फैसा होनायजों जोंनि गामिनि रायजो राजाफ्रा बे ब्रह्म मन्दिरनि नामै दिनैहाय आलारि सोरांजों 2 लाख थाखा होनायजों जाहाथे जोंनि गामिनि रायजो राजाफ्रा बे न'खौ मोजाङै जोङो गायसननानै मोजां लुनानै जाहाथे मोजाङै मोजां गामिनि माबा मानसिफोरखौ जाहाथे बहाय गाव गावनि हिन्दु धर्मनि माबाखौ ब्रह्म धर्मजों जाहाथे फोरबोजों मावनानै जोङो गामिनि रायजो राजाफ्रा दिनैनि बे हाबाफारियाव दिनै बे 2 लाख रां होफैनायखौ जोंनि गामिनिफ्राय सेनं मुराबारिनिफ्राय गोजोननाय थाबाय रोजा रोजानो आरो बेजोंनो जोंनिनो आइजो रैसुमै आइजो अनसाय आफाद दङ बे रायजो राजाफोरनोबो जोङो जानायखानाय खौसेयैनो जाहाथे बे दिनैनि मेलाव जाहाथे बयबो फैनानै एसे एनैब्लाबो खोनासंफैनो हागोन। बे आलारि सोरांनि जुनै जोंनि गामिनि दिनैनि बे मेलजों दिनै फोरमायथि होनायखौ आं दिनै रायजो राजानि जानानै आं गोसो गोथारै आं रोजा रोजा दिनै बिथांमोननिसिम आं साबायखर बावनाय जाबाय। सिगांनि सरकाराव बेबायदि सेकखौ मोनफेरदों ना मोनफेराखैमोन? सिगांनि सरकाराव जोङो बे 17 बोसोर सरकाराव खुनु जोंनि गामियाव बेबायदि लामा थामा खुनु दिन जों मोनफेराखैबो। दिनैहाय जोङो इउपिपिएल सरकार फैनायजों जोङो लामाबो दोंसे मोनबाय
बेजोंनो 1 किल'मिटार मोननाय जाहैबाय आरो मुराबारियाव आरो बेजोंनो लोगोसे दानि बे फैबाय थानाय आलारि सोरांजों दिनै नैबे नैथि खेबाव जोङो 2 लाख रां मोननानै दिनै जों गामिनिफ्राय रोजा रोजा जोंनि गोसो गोरबोआव प्रमद बर'निसिम जोङो गोजोननाय थाहरबाय। फैबाय थानाय समाव प्रमद बर' सारखौ माबायदि मदद होगोन? जोङो फैबाय थागोन बे प्रमद सारनि दैदेननायखौ जोङो मोजां मोनदों आरो जोंनि गामिनिफ्राय जाहाथे बेबायदिनो जोंनि दा बुंनो थाङोब्ला गामि गामि आय न' होदों बे माबाखौबो आरो बेजोंनो दानि बे रायजो राजाफोरनो बिपिएल कार्ड होनाय आरो न' बां होनाय बेखौबो फ्राय प्रटेक्टआनो मोनजोबदों। दा बुंनो थाङोब्ला जोंनि माबायाव 80% मोनबाय। सोरबा सोरबा नाम हरनो हायियावसो कयेकटा बुहुलाव साफा सानै थाबावदों फ्रायानो मोनबाय। गोदोनि दिनावबा जोङो थाखा होसे होनानैबाबो जों मोनाखैमोन। दानि बे अरुणोदय माबायावबो जोंनो फ्राय साफा सानै दंबावो डकुमेन्ट होनो हायियाव जों बे गामिनिफ्राय मोननो हायाखै। दा बेखौल' जों बेखौबो सेस्था खालामगोन जाहाथे गभर्नमेन्टआथ' बेखौ दाबो एप्लाइ खालामबानो मोनगोन बे होननायखौबो जोंबो गोसो गोथारै जोङो नाजावनानै लागोन आरो जों सेस्था खालामगोन आरो फैगोन सरकारखौ जोङो बे इउपिपिएल सरकार प्रमद बर'नि दैदेननायखौ जोङो अरायबो जोङो बरायनानै लाबाय थागोन। गोजोन्थों।